लोगोफोर नोंथांमोन गासैनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नैबे समाव आङो खोब उसुखुथु मोननायलाय दोंसे खन्थाइखौनो आङो आवरायनो होननानै आखायाव लानाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि बे खन्थाइ आवरायनायखौ जागायनायनिफ्राय जोबजासे खोनासंलांगोन आरो जायफोरा मोजां मोनो बिथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामो बेखौबो आं मिजिं थिखांनाय जाबाय। खन्थाइ बिजाबखौ आं नागिरनि बादां नैबेनो खन्थाइ बिजाबा। आङो बे खन्थाइ बिजाबनिनो दोंसे खन्थाइखौ आङो आवरायनो थाखाय लादों। बे खन्थाइ बिजाबखौ सुजुदों रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म बिथांमोना सानैजों। खन्थाइ बिजाबनि मुङा खन्थाइ मेथाइ। आङो बेनिनो दोंसे खन्थाइ, बे खन्थाइखौ आङो फरायलांनो थाखाय आङो आखाइ लाबाय। फैदो बिदिबा आं खन्थाइखौ आवरायलांदोंमोन। खन्थाइनि मुङा जाहैबाय बिबार खानाय। बिबार खानाय हनै सानजाहा सोरां जाबाय, बिबार बारियाव बिबार बारबाय, आगै दैसारि लाइसारि मोनसारि, फै आखाइ हमै हमै थांदिनि सारि सारि, फुरहाब जाहाब गावदां बिबार बारदों, बेहाब गोदोहाब हनै सिखिरि बिदै सोबदों, खादो आगै दैसारि लाइसारि मोनसारि, दौबा सुफुं सुफुं गाम्बारि फारा फारि, सानजोबोला सान्दुं राब्ला, सोनाबनि गोब्राब बार बारोब्ला, बिबारा रय रय सिरिलांगोन, जोंलाय ओरैनो थांफिननांगोन, हनै गियाथि निमायथि गयथि सिख्लाफोरा, मोखां सोमहाब सोमहाब खादों जानजि खाफ्रा, नायफिना जिराया खादों हागौमानि, खागोन बिसोर दिन बिसोर दिनै बिसोर जोबागौ मानि, जोंलाय मानो बिसोरनि उन जानो, हागोन जोंबो बिसोरनि सिमान खानो, खादो आगै दैसारि लाइसारि मोनसारि, मोखां सोमहाब सोमहाब माबा फारा फारि। गोजोन्थों।